हेलो एवरीवन दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गिबियावनो बयनिसिमबो रंजालि बैसागुनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोरावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन। लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों संदान आबुं बर' सावथुननि सायाव फिन आपडेट लानानै फैलायबाय। लोगोफोर नोंथांमोना बे बर' सावथुननि सायाव आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोनाथ' बे संदान आबुं बर' सावथुनखौ गोबाङानो एपिसड 1 निफ्राय लानानै एपिसड 10 सिम गोबाङानो नायखाबाय नुखाबाय आरो नङा होमबा लोगोफोर आरो नोंथांमोना बे बर' सावथुननि एपिसड 11 खौ गोबाङानो नायनो होननानै एक्साइटेड जाबाय थादों नङा होमबा लोगोफोर आरो गोबाङानो कमेन्ट्सबो खालामदों माब्ला रिलिज खालामगोन होननानै। लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुनावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय फावखुंग्रि बिथां अनसुमै आरो बिथांजों लोगोसे दिनेश मेब्लासकारि आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफ्रा बे बर' सावथुनाव फावखौ खालामदों नङा होमबा लोगोफोर नोंथांमोना बयबो नुखादों। लोगोफोर आरो बे बर' सावथुननि स्ट'रिखौ लिरदों जतीन्द्रनाथ बर' आरो बिथांजों लोगोसे डिरेक्सनखौ खालामदों अमा राजा। लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुनखौथ' नोंथांमोना गोबाङानो एपिसड 10 सिम नायखाबाय आरो रिलिजबो खालामनानै होखाबाय। लोगोफोर आरो नोंथांमोना बे बर' सावथुननि नेक्स्ट एपिसड 11 खौ गोबाङानो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङ नङा होमबा लोगोफोर। लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 11 खौबो थाबैनो बे साननैसोनि गेजेरावनो रिलिज खालामनानै होगोन दे लोगोफोर। जुदि नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लानो बिथांमोना थाबैनो बेनि एपिसड 11 खौबो बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलावनो थाबैनो रिलिज खालामनानै होगोन लोगोफोर। नोंथांमोना बयबो नायनानै बेनि एपिसड 10 खौ सापर्ट खालामहैब्लानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर आरो नोंथांमोना सोर बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 11 खौ नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जाना दं कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'लायब्लानो जाबाय लोगोफोर। लोगोफोर लोगोसे नै दासिमनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे आपडेट्स भिडिअ मोनबाय थायो।